गासिखौबो बरायनाय जाबाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला दिनैनि बे भिडिअआव दिंखिया भाजा एवनो नागिरदों बे भाजाखौ माबायदि एवो नोंथांमोना नायलांबाय था दाना एवानोसै जोंना साराया दुंबाय नै थावखौ होग्रोनोसै नैबेयो सामब्राम गोजा नैबेयो हालदै नैबेयो संख्रै नैबेयो आलौ जों दा पियासखौ होग्रोनोसै गोजानाव थायाबा सिदेरदो उनाव जों आलुखौ होबावनोसै नै दिंखियाखौ होनोसै दा जों संख्रिखौ होनोसै आरो गोथाव जाखांलै ने माने जाखायो बिदिया मोदोम जोबलांबायलै गोथाव जाखागोन बे हालदैखौ आ एसे खोबहाबनानै होगोन बे होमबा नै दा खोबहाबखायनोसै जों दा हालदै होनोसै आरो गोथाव जाखांलै ना नोंथांमोनाबो बेफोरबायदि एवनानै जाना नायदो जोबोर गोथाव मोनथारबाय दाउदै होनायबा बेसेबा गोथाव जाबावगौमोन थेवबाबो बिदि दिंखिया गोजा एवबाबो जोबोर गोथाव जायो जामारलै ने जाना नायनोसै माबायदि जायो जोंना दा मोनानि रेडि जाबाय हायखांनोसै बे थोरसियाव गोथाव जाथारगोन ने गोथाव जागोन आरो जानो थाखाय भाजाया मोनबाय जानानै नायनोसै गोथाव जादोंना जायाखै गोथावथ' जाखादो नायदो नोंथांमोना जाना खिथिनोसै जोबोर गोथाव जाखादो मा गोथाव जाखादो बिदि नोंथांमोनाबो बिदि हाग्रानि मैगं मैला नागिरनानै संना जादो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै जोंनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना मोजां नुदोंबा लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों